हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दं ओमफ्राय जों दा डक्टराव थांगासिनो दङ माबा मा होनो सन'ग्राफि खालामनो थांनो नागिरदों आं जोबोद लोमजागासिनो दं नै लोगोफोर आङो बिमानो फान्थाव भाजा ओंख्रि संखांबाय ओमफ्राय ओरै खुमब्राजों दाउजों लोगोफोर नैबे नै मैयाबो खुमब्राजों अमाजों जा गोथाव संनानै होदों आङो ओमफ्राय मोदोम फुजोबलायलायदों मोजां जानो लुगैनानै थानो हालामोन आङो खदै गलायलायनाय दिनैबो बिदियानो गोथाव जादों जि मोनामदों खुमब्राजों दाउजों मैयाबो अमाजों खुमब्राजों जा मोनामदों मोनजाया बारा फिसाफ्रा हाबा जाबाबो बिमाफ्रा नै माबायदि खस्थ' मोनो आंहाथ' लोमजाना दं नालाय बेसेबांबा बुरजा जि सुबाय नै बिमाया बै लामायावबो आरो ओरै बारियावबो हनै जि फोरानबाय फिसाफ्रा देरनानै लावनानै हाबा जानोसै लोमजाबाथाय बिमाया फैनानै मावना होफैसै बेसेबां खस्थ' फुंनिफ्रायनो जिरायनो मोना बेस्रा बन थाबाथाव टाइमा आरो 1ता जालायबायदां लोगोफोर बिदि 12ता जालायलायबायदां फुंनि सिखारजेननायनिफ्राय खामानि दासिम जिरायनो मोना आबैया आयु थोब्रा आपेल लाबोबाय नै थाइबेसे सातथा आयु सेरसे आयु सेरसेयाव बेसेबां लाया आथाब्लाबो बेखौ संना जानो टाइम गैया आंहा ओमफ्राय बे मा दालिम फिथाइ थाइथाम आपेल 7था लाबोदों नै लोगोफोर मा आबैया आंनो नै नोंना बे नङा मामि नोंना बे नङा नोंना नैबे बिस्कुटासो न' बे आंनिसो बे नोंना बिस्कुटसो मा नोंना बिस्कुटसो दे नोंना बिस्कुटासो आंना दालिमजों आपेलजों बे आंनि बे आंनिसो आयु बेलाय मा बुस्थु गय फाथै एथ' बुरजा गय फाथै लाबोबाय माया नोंखौ होनखादोंमोन आबैयानो गय फाथै लाबोखागोन बे होननानै ओमफ्राय बिबौखौ बिसिनाव 50 थाखानि लायहोबाय आङो गय फाथै आरो नै आबैया आंनो दख'ना लाबोबावदोंसो गांसे फाग्लि बुरिया गोलैदों मेथाइ मोननायावनो लाजिनांबायसो नै आबैया आंनो दख'ना गांसे लाबोबावदोंसो टाउनाव बायनाय आरो बेयो दाखालि दखाननि ना रिजार्भसनाव खारनाय दखानावसो दख'ना गांसे लाबोलायबाय ओंखाम ओंख्रि मोनजोब्बाय आं नै गासिबो ओमफ्राय बेखौ जानोसै आङो दा बे दालिम फिथाइ बे फिथाइखौ दालिमखौ जाथ'ला आंहा बेखौनो जाग्रोसै नैबे गय फाथैनो औ दालिमा भिटामिनसिनखा गयखौनो जि बुरजा लाबोदों नै बुदसो माथो बुदबो दङ आधा केजि लाबोदों आं बुद गोथां मोनजायानदां मा मोनजायो भिटामिनसिन बुद गोथांखौ मोनजायो बबे थांखोथाय बावदोंसो बेयावनो दं बुदा नैलाय आधा केजि लाबोदों बुदा दाख्लैनो दंखायोमोन जायै जोबजोब्बाय सोमनानै जा गय फाथै बियो नोंबो नायनो आं नोंनो देखाया खावलायाव दाबो खावलाया दाबो सिम जायाखै थ' सोदो ओइ आं सुनोसै होनबाय गाबोनफोर सुनानै होदो सुनोसै आङो गाबोनफोर ओमफ्राय मा दङ गोरों नालाय दोलाखागोनथ' मालाय मावनो रोङैफ्रा दोलायाखै नै मावनो रोङैफ्रा मावगासिनो दङ बे सुनांगौ मावनो गोरों नालाय मालाय मावनो रोङैफ्रा मावगासिनो दं नै गोरा जाजोब्बाय खिन्थु अमाया खानो रोङा नालाय जोङो ओंखायनो माबा खेवनांलाय खालाय खाबाय थायो बे माबाया बिदिनो मेन्दा द्राइभारा खेवलाय खालाय खाबाय थायो रोङाना
गगल होबाय आरो फानबाव मिथिबाव थानो गोरों नांबावगोन नामा नांबावगोन एबार मासे नागिरबाय दासिम मासे गैयाबा मासेखौ नागिरबाय गाबबाय थायो